उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंनाय बड'फ UN ब्रह्म गोल्ड कापनि जोबथा गेलेनाया दिनै जालाङो। उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव जानाय दिनैनि जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव शिलंनि लाजं FC आरो गुवाहाटीनि ASEB FCनि गेजेराव जायो। बड'फ UN ब्रह्म गोल्ड कापनि दिनैनि जोबथा गेलेनायाव शिलं लाजं FCआ गुवाहाटी ASEB FCखौ 1 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। दिनैनि जोबथा गेलेनायाव BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनै अल इन्डिया UN ब्रह्मा गोल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बेवहाय शिलंनि लाजं टीम आरो गुवाहाटीनि ASEB टीम बे मोननैनि गेजेराव गेलेनाय जादों आरो बे खेलाया दिनै 29th ट्रफि थारमाने 29 years जों बे खेलाखौ सालायबाय थादों। बे खेलाखौ दैदेननाय गायसनजेननायनिफ्राय दासिमहालागै गेलेहोनायनि थांखियानो जाबाय जिहेतु UN ब्रह्मनि नामाव होनाय जादों आरो UN ब्रह्म बर' जातिनि थैनाय थानायखौ लानानै सोमावसारनाय सासे जांख्रिथायारि सुबुंमोन आरो बिथांखौ सनमान होनो बिथांनि नामखौ अरायथा लाखिनायनि थांखिजों बे खेलाखौ होनाय जादों। लोगोसे बे ओनसोलाव फुटबल टेलेन्ट जेफोर गामि ओनसोलाव गोग्लैसोना दं बिथांमोनखौ दिहुननायनिबो मोनसे थांखि आरो थांनाय 29 years बे खेलखौ सालायबोनायनि गेजेरजों बे फिल्डआव गेलेनाय गोबां जोंनि बर' गेलेगिरिफ्रा गोबां दावगालांनानै नेसनेल टीमहालागै गेलेहैनो हानाय बायदि खाबु मोनदों। बेनिखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै संगठनखौ बाख्नायगोन धन्यबाद होनांगोन खारन बिथांमोना बे खेलाखौ जागायजेननो आरो दासिमहालागै जथायै बे गेलेनायखौ दैदेनबोगासिनो दं। थाखा फैसानि गोबां आंखालनि गोबां समस्या दं खिन्थु थेवब्लाबो मेङाजासे बायाजासे जोंनि दैदेनगिरिफोर बे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै संगठना बे खेलाखौ दैदेनबोगासिनो आरो बेखौ बोरैहाय गोजौ थाखोआव नाजागासिनो। दिनै बे स्टेट गभर्नमेन्टजों आसाम फुटबल एसोसिएशनजों रिकगनाइज मोनसे खेला आरो बे खेलानि गेजेरजों गोबां मोजां टीम गेलेनानै नेसनेल लेभेलाव थांनो हानाय मोनसे थाखो बे दिनैनि गेलेनाय लाजं टीम बे दिनै अल इन्डिया लेभेलाव गेलेनो हानाय मोनसे टीम जाहैबाय आरो बिथांमोना स्टार्टिंखौ बे खेलायावनो गेलेजेननायमोन। बेनिखायनो जों बे खेलाखौ बोरै दैदेनलांनो हागोन बेवहाय गासै दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय स्पर्ट्स एसोसिएशनाव थाखाबाय बेनि अनगायैबो उदालगुरि ओनसोलनि गोरों गोरा दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि जों मदद आरो हेफाजाबखौ लुगैयो खारन बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि खेला दैदेननाया मामुलि नङा। बेनि थाखाय गोबां सार्कोलनिफ्राय जों मदद आरो हेफाजाब नांगौ थाखा फैसानि रांनिल' बाथ्रा नङा खिन्थु जोंनि जिथु एनकारेजमेन्ट इन्सपिरेसन बेबायदिनि स्ट्रेंथ जों नांगौ जायो आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा अबयस्से दासिमहालागै होबोगासिनो दं। दिनै उदालगुरियाव थानाय जेसेबां गुबुन संगठनफोर दं जेरै ABSUन जा असम साहित्य सभायानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर'नि हारिमु अनसाय आफादानो जा जिखुनु संगठना दिनै बे खेलाखौ बजबनानै बरायनानै जौगालांनायाव दैदेनगिरि बेखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै फसंथानखौ बिथांमोना थुलुंगा होगासिनो आरो बेनिखायनो जों साबायखर होयो बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ साबायखर होयो। आं बेखौ दिनै बे टुर्नामेन्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोंनि जिखुनु मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों। बिथांमोना आंथ' ओरैनो नामावल'सो आफादगिरि थानाय बायदि गोबां खामानि आं हेफाजाब होनो हायाखै खिन्थु जोंनि साखाथि फाखाथि बे कमिटि जायफोर दं बे जा जेनेरेल सेक्रेटारि प्रनेल दैमारि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों आंनि एबसेन्सआव बिथांमोना गुथै खेलाखौ दैदेनबोदों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों। आसा खालामदों फैगौ समफ्रावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामगोन आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननै संगठना बेखौ मेङाजासे आरो सालायलांबाय थागोन बेखौनो आसा खालामदों खारन जोंनो हिस्ट्रिखौ नांगौ बे बर'फ्रा जे मोनसे समाव आलादा रायजोनि सोमावसारदोंमोन आरो बिनि गुदि नाव हमजेननाया UN ब्रह्म बिथाङानोमोन बेनिफ्राय बेखौ जों दासिमहालागै अन्तत 100% साक्सेस जायाबाबो जों 90% साक्सेस जानो हानाय जाबाय। बेनिखायनो बिथांखौ सनमान होनाय बिथांखौ गोसोखांनाय
आरो बिथांखौ जों बिथांनि मुंखौ जों स्थायी खालामनाय जुगमिया खालामनाय बेबायदि थांखिजों जों बे खेलाखौ होलांबाय थानांगोन आरो लोगोसे जोंनि गामि ओनसोलफ्राव थाखोमाना थानाय फुटबल टेलेन्टफोरखौ जों नागिरनानै दिहुननायनि खाबुखौ लानांगोन आरो आसा खालामदों बे साक्सेस जागोन। बर'नि इन्टारनेसनेल नेसनेल गेलेगिरि बिथांमोनखौ बिटिआर सरकारा थिसनथाइ होनांगौ। जों ओरैनो फिसा फिला बान्था होदों खिन्थु बिदि खोब गिदिर थाखोनि बान्था होनो हायाखै खिन्थु जों नाजागोन जिहेतु जोंहा सर्सआ जोबोद लिमिटेड হয় आरो बे लिमिटेड माखाय जों बे लिमिटेड माबाजों सर्स दंबाबो जों बोरैहाय जोंनि जायफ्रा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेदों बिथांमोनखौ जों बोरैहाय लजिस्टिक सापर्ट बा मरेल सापर्ट जों बेबायदि होनानै बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट होनो नाजागासिनो। सार जोंनि बर'नि जों गोजोननाय मोन्दों जे बर'फ्रा खोब बारा सुबिदा मोनाखैबो गेलेनायनि जिखिनि स्कप नांगौ जिखिनि फेसिलिटिस नांगौ बेखिनिखौ मोनाब्लाबो गावनि नाजानाय गावनि हास्थायनायजों गासै रोखोमनि खेलाव जेरै रेसलिं बक्सिं टाइकान्ड' बेबायदि मार्शाल आर्टफोरनि गेलेनाय फुटबल आर्चारि बेनिफ्राय जोंहा बेबायदि गुबुन गुबुन गेलेनायफ्राव नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनायनि गोबां प्लेयारफोर दं आरो बिथांमोनखौ सरकारनिफ्राय खोब बारा हेफाजाब होनो हायाखै आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा जों खोब बारा हेफाजाब होनो हायाखै खिन्थु अब्लाबो दिनै बिथांमोना सोरबा साफा सानैनि थुलुंगानाय आरो सोरबा गावनि नाजानाय गावनि हास्थायनायावनो बिथांमोना अन्तत बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफ्राव गेलेहैनानै बर' हारिनि लोगोसे बर'लेण्डनि मुंदांखा खालामनो हादों बेखौ जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बेबायदिनो नाजानानै हास्थायनानै खस्थ' खालामनानै गावखौनो जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हायो बेनि थाखाय खामानि मावनो जोबोद प्रसा खालामो। Foul free kick লাভ কৰিছে লাজং এফচি। বেছি দূৰৰ নহয় গল পোষ্টৰ পৰা যদি মাৰিব পাৰে তেনেহ'লে সম্ভৱ একো নাই নিজৰ बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय। Good afternoon to all. उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा बे समाव जोङो गुबुन मोनसे हाबाफारि आवगायलांनि बे समाव जोङो गुबुन मोनसे हाबाफारि आवगायलांनि বেছি দূৰৰ নহয় গল পোষ্টৰ পৰা যদি মাৰিব পাৰে তেনেহ'লে সম্ভৱ একো নাই নিজৰ